सुवादफोर मोजाङै गावबा गाव पजिसनाव था मा गल'ल' हा मा गल'ल' नायबाय थाखो आंखो लागाव माथोआनो जाला माथोलै अमा राजा माथो होनबावनो ब्रा गोदोनाया जिबायदि खस्थ' मोनदोंलै आयौ देलै अमा राजा माबा सुटिं खालामलै सुवादफोर माथोआ जाला नुवाखै आंना हा माथोआ जाला नोंसोरखौ होख्रावनो मिथिबाय नोंखौलाय सोर होख्रावनो खोन्थाबाय थायोब्रा बेनिखायनो मोन्दों मस्लाया बा गारमा गाज्रि जानायाबो आंनिसो दाय जाबाय हा देहा गाज्रि जानायाबो लोमजानायाबो आंनिसो दाय जाबाय नंनायनि होख्रावबाय थायो नालाय नोङो नै दरखार गैयालै सुटिं भारमे जाय मोजाङानो जाबाय दे थख्ला हिर'फोरजों फिल्म बानायनो गोसो गैखायामोन आं दे पजिसनाव था माथो गावनो फिल्म बानाया होननानै थांलायबाय आरो पजिसनाव था जालायबाय थोद बुरबकफोर खुदैसो गारनो थांदोंमोन आं ना नोंसोरनाव गारला नांगौमोन दे हिर' आरो हिर'इन गावबागाव पजिसनाव था दाउस्रायदोलाय दे मेथाइ खन आं नोंखौ गोसो गोरबो जिउ सोलेरजों माथो मोजां मोनो नंगौ नामा थफिराम नों गेजेराव बिदि बुंनाङालै नोंनि मोनसेबो डायलग गैया बांद्राय खोथा बुङोलै नोंसोर आंखौ आइदे नै साबायानो नै आइदे रोंलालां नोंसोरनि थाखायनो खुगायानो साजोब्बाय आंना फिल्म स्टिं नामालाय दे थफिराम पजिसनाव था आयु एक्टरानो जिबायदि बोरायनाय थख्लाख्लाथार सोर खाने दोंसेबो गैया मुलिनोबो थख्ला एक्टर नुफेराखैमोनलै थख्ला एक्टर आयौ थख्ला एक्टर लासिंसिंनो शाला खाथिगिफोर थां बेनिफ्राय नै नोंसोरनि फिल्म स्टिं खालामनायखौ नायाबो जों जायाफ्रामा जोंहा नेपालि फिल्म नायगोन आसामिस फिल्म नायगोन मा फिल्म नायो नाहै थांलै जोंनि सिगाङाव खोन्थानाङा ओइ थङालिफोर बेनिफ्राय ओंखारलांबालां रागा जोंनांगौबा बांद्राय गाज्रि जागोन मिथिबाय बर' फिल्म नायनो लाजिग्रा हारसा बांगाल नेपालि फिल्म मोजां मोनग्रा आरो बर' फिल्मनि मेथाइफोरा नेपालिनिफ्रायसो दानस्लायनाय जाजोबो दानिया बांसिनानो नंगौना नङालै औलै अमा राजा खायसे सुरफोरा तालफोरा नेपालिफोरनिफ्राय जाजोबनाय बायदि मोनो आङो जोंनियाव रावनिबो नेपालिनि रावबो हारसानि सोदेरालै पियर बर' खालामखागोन पियर बर' मेथाइ जोंनि बर'नि रिंगु दामसाफोरानो बेसेबां खोनाथाव मिलौथाव बेसेबां साबजाथाव मालायनि सोदेरालै मोनसेबो जोंनि बर'नि मिउजिकफोरानो बेसेबां मोजां जोंनि बर'नि खाम जथा सिफुंफोरानो बेसेबां खोनाथाव साबजाथाव मिथिबाय मिलौहाब बेफोरखौ गारनानै मालायनि नेपालि मेथाइ हारसा मेथाइफोरनि जेबो सोदोबबो लाया ट्रान्सलेटबो खालामा जेबो नाङा आंनो आंनि बर'निखौनो होखावगोन आंहा दे जियानो जादोला आंना गारबाया बारा जाला नोंसोरखौ आं बारा होख्रावबाय थानो हाला दिनै दे गासिबो न'आव थांदो थख्ला एक्टर नोंहालाय थाङा थख्लाख्ला हनै दाउखा खिलानोसै नोंनि खर'आव हनै फारौ खिलानोसै नोंनि खर'आव इसेबां गाज्रि नुयोना आंखौ थख्ला खानायाव हा इसेबां गाज्रि नुयोना माथो मानसिफोरा आंखौ मिनिनासो थांजोबबायलै बेनिखायनो टफि गानो आं दा टफिखौबो नागिरना मोनाखै बहा थाखो आंनि टफि बहा दं नों टफि बिदि दुखु जाबा जानाय नङा मानसिफ्रा गाग्लोबोसो दुखु जाबा मानसिफ्रा खुसिजोंनो आरो बांसिनसो नारसिननानै दोनो जानाय नङा टफिखौ नागिरथारनांगोन नङाबा मानसिफ्रा नोंखौ गाख्लोबजोबगोन बहा दं टफिया दिनै जिउ सोलेर मोदोम बावनानैबाबो आं टफिखौ नागिरनासो गारगोन न'आ बेनो दा औ सार मानसिफोर बुंनाय मथेबा न'आ बेनो हनै न' बिगोमाया बेनो खोमा अमा राजानि न'आ बेनो दा औ बेनो अमा राजानि न'आ मानसियालाय बोरो बिजि थुनो फैदोंमोन जों मानि बिजि खोनानो मोनदों अमा राजाया गुजुगासिनो दङनो आरो बियो कर'नानि बिजिबो गंसेबो लायाखै बेनिखायनो थुनो फैदों जों हामथारबायहाय बेथ' बिजिखौ जि मोदाय गिनाय बायदि गियो मोजां जाथारबायहाय दे नोंसोर फैदों मोजाङानो जादों मानसिया न' सिङाव दङ नामाथाय दे लिंहर थाब थांनांगौ जों अमा राजा ओइ हांग्रिमोनदि नोंखौ बुंखादोंमोन ना आंखौ गाबज्रिनाङा आंखौ लिंहरनाङा होननानै हा आंहा लोमजानानै दं बेखौ मिथिदोंना मिथियाखै नों लोमजानायखायनोथ' डाक्टरबो लिंहरबाय आं हनै डाक्टर मा खालामखो नोङो हा मा खालामखो नों लोमजादों नालाय डाक्टर लिंहरदों आरोहाय आङो बिजि थुजाबानो जाबाय डाक्टर अमा राजाखौ बिजि थुनानै गालां आखायावबो मोननै थाफ्लियावबो मोननै नारे बाबा ना गैयालाय थाफ्लि साफ्लि गैया आंनाव गोमाबाय थाफ्लि होद माथो न' सिङावसो हाबैबाय लाबो मानसिखौ लाबोथार आङो मानसिखौ लिंनानै लायथारनि ओइ अमा राजा नों मा फालथुलै हांग्रिमोनदि हो आं बिजिखौ बिराद गियो नों मिन्थिया नामा गिबा लोमजानाया हामगोन नामा आं लोमजानायनि मुलि जागोनबाबो बिजि लागोनबाबो आं कर'नानि बिजि लाया मिथिबाय
लाया होनबानो जायो नामा मानो कर'नानि बिजि लाया नों बुंलाय कर'नानि बिजि लायोबा थाफ्लि गोमायोनो सोर खिन्थाबायनायसै कर'नानि बिजिखौ थाफ्लियाव थुयो होननानै फाफ्लियावसो थुयो दा आखाइ फाफ्लियाव गैला आखाइ फाफ्लियाबो गोमाबाय आंना जात दा बुं नों मिथिबाय र' डाक्टरखौनो सिङाव लिंना लायना फैनि आं होद नाङालै आं कर'नानि बिजि लाया होनदोंना लायाबानो गबाय नों ओइ हांग्रोमोन्दि थां नार्सखौ डाक्टरफोरखौ थिनहरफिन आं बिजि लायालै बिजि लाया कर'नानि बिजि लाया आङो नांगौबा ओंखाम ओंख्रि संना जाहोगोन आं नोङो थां मानसिना माथोआनो सोलायजोब्बाय हनै गगा मोननान बायदि एकदम गारमायाबो जाला बिजि लादो खर'आसो जाबाय बायदां बोरैबाबा नोंनाव धोद मा सुनि खोथा बुङोब्रा मंगल खोथा बुङोलै मोजां खोथा बुंनांगौ ना ओरैनोबा डाक्टरनाव मुलि बिनो थांबाय साला कर'ना टेस्ट खालामदोंना खालामाखै कर'ना नायजादोंना नायजायाखै कर'नासो नामा होननानै बायदिसिना सोंबायलै मुलिखौ लाना फैयासै आं बिनिखायनो नंगौ खोमा मानसिनाव कर'नासो जाबायदां सोब्बाखान सोब्बानानै गुग्ला फिसा ओंखारहोलायगोन मिथिबाय जात बुंबाय थाना नोङो मानसिया लोमजादों मोनला नामाब्रा लोमजाबानो कर'ना जादों होननानै बुङो बेनि सायाव गुजुबावदो आंथ' गुजुबावाखैसो थेवबो कर'ना थोद बा नांलायनोखोबा जि राखांलायो आरो लोमजानायानो र' डाक्टरखौ लिंना लायमारनि आं नाङालै आं कर'नानि बिजि थुजायालै जाम्बि हांग्रिमोन्दि आं गियो गिबाबो गवा नों लिंना लायथारनि आं आयु आं बिराद गियोलै कर'नानि बिजि थुजानो आइदै बोरै थुजानांगौ जाखो स' लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नामा थारैनो लोगोफोर आं लोमजामारदोंलै एकदम गोना सादों लोमजादों खर' सादों खिन्थु गुजाखै दै गगा मोनाखै दै बिदि होननानै आंखौ कर'ना जादों होननानै बुङा खिन्थु आं कर'नानि बिजि थुखांबाय मोगथाङाव